दिनैनिफ्राय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादा जागायजेनबाय। मोसौ थुखैनाय आरो खुंखा जानाय हाबाफारिजों बैसागुनि हाबाफारिखौ जागायजेनो। दिनै सैत्र दाननि संक्रान्ति थामहिनबा मोसौ बैसागु। आबाद मावनानै जाग्रा बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो दिनैनि दिनाव मोसौखौ माखासे नेमखान्थिनि गेजेरजों सिबिबोदों आरो खांबोदों। मोसौनि सायाव सोनारनानै रायजो जाबोनाय आबादारि बर'फोरा मोसौखौ माइनाव हिसाबै फालिबोदों। बैसागुनि समाव दैमायाव लांनानै मोसौफोरखौ थुखैयोमोन आरो 101 हाग्रानि मैगं थाइगं खांनानै खुंखा जानाय एबा गोखा गोखै जानाय हुदा दङमोन। बेफोर खान्थिखौ अरायथा खालामनो थाखाय दिनै महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादा मोसौ थुखैनाय आरो खुंखा जानाय हाबाफारिजों देग्लायनि 42थि रंजालि बैसागुनि हाबाफारिखौ जागायजेनो। महनपुर रंजालि बैसागु खुंथाय आफाद हिसाबै जोङो दिनै फैयै 42थि सिम आगान सुरफैबाय। दा 42थि सिम आगान सुरफैनायाव दिनै खुंथाय आफाद हिसाबै जों गिबि साननि गिबि हाबाफारि महरै जों मोसौ थुखैनाय बे हाबाफारिखौ लादों। दा बे लानायनि गोबां खारन दं। मानो होनना बुङोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो जों बर'फ्रा परम्परा लोब्बा थाबोनाय हिसाबै मोसौखौ जों थुखैबोयोमोन गामि गामि। दा बिभिन्न गामिफ्राव मोसौ फिनायफ्रा अनजिमाफ्रा खम जालांबाय। दा उननि जेनेरेसनफ्रा बेखौ जाहाथे मिथिहैनाय नंला मोसौ थुखैनाया मा बुस्थु, बेखौनो जों देग्लायनि प्रग्रामाव जों सेबखांनानै गिबि हाबाफारि महरै जों लादों। दा फुंनि 8 बाजियावमोन जोंहा बे जानानै थांबाय। दा बे मोसौ थुखैनायनि हाबाफारिजोंनो जों जोंनि हालामनि उन जेनेरेसननि गथ'फोरखौ जों मोसौ थुखैनाया मा बुस्थु बेखौ जों एसेबाबो सिम्बलिक देखायनो थाखाय नोंथांमोननि चेनेलजों जों दिनै बे मोसौ थुखैनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौनो आं जोंनि खुंथाय आफादनिफ्राय बुंफोरना होनाय जाबाय। गोदो गोदायनिफ्राय बर'आ आबाद मावनानै जाबोग्रा, दा दिनै मोसौआ गोमालांबाय। बे बिथिङाव माबाफोर खहा जादों नामा? खहाखौनो होननांगोन। मानो होनना बुङोब्ला गोदोनि आबै आबौ मोननिफ्राय जों नुबोयोमोन, जों अर्गानिक भाबै जों खेथि खालामोमोन। मोसौजोंनो जों सम्पूर्ण बुस्थु, गाइखेरानो होन, मोसौनिफ्राय खियानो होन, मोसौजोंनो हालेवनानै जों खेथि बाथिफोरखौ जों मावोमोन। खिन्थु दानि 4G 5G जेनेरेसनाव जों ट्रेक्टरनो माबानो मेसिनारि बुस्थुफोर बाहायनायखौ जों नुबोबाय। गोदो मैगं थाइगंफ्रा जाहाथे अर्गानिक जायोमोन। दानि दिनाव जों केमिकेल बा केमिकेल फार्टिलाइजारफोर बाहायो। बिनि दारैनो जों गोबां बिदिनो बिभिन्न
बेराम आजाराव जों भुगिनो गोनां जायो। नंगौ नंनाया लार्ज स्केलाव मावनो थाङोबा जोंनो मेसिनारि बुस्थुफोरबो नांगौ जायो, खिन्थु जों जानो थाखाय जोंहा गामियारि सुबुंफ्रा बांद्राय खोब गावबागाव जानायखौ गावबागाव न'आवनो मावोमोन। मैगं थाइगं बे मोसौनि गेजेरजोंनो जों हालेवनानै बा मोसौनि खिखौनो गोबोरखौनो बाहायनानै जों माबायोमोन। दा बेखायनो जों मोसौ फिसिनाय हुदाखौ जों लाबोफिननांसिगौ। आं बेखौनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बुंनाय जायो। जोङो बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बर'फोरनियाव मोनसे गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय जि खुंखा जानाय मोनसे हाबाफारि दङ। बेखौ मोनसे बिलिफ सिस्टेम बेबो, जे खुंखा जायोब्ला बोसोराव खनसे जायोब्ला जोंहा देहायाव मा बेनिफिट जायो बेखौ जोंहा मोनसे बर'फ्रा फोथायनाय दं। दा बेबायदिनो दिनै मोसौ बैसागु गोबां बर'फ्रानो जायहा मोसौ दं मोसौखौ थुखैबाय। थुखैनायनि गेजेरजों मोनसे फोथायनाय दङ आरो जे गोदो गोदाय मोसौ फिनानै जायोमोन नालाय, बिदिनो हाल मावनानै जायोमोन। जे दिनै लाव जा फान्थाव जा आंनि मोसौआ गोलाव गोलाव जा, आरो जोंहा सराय दाखुरा होननाय मोनसे दंमोन। बे सराय दाखुराजों माइब्रानि एवनानै सारोमोन, माने बेमार आजार थानो मोना होननाय मोनसे फोथायनाय दंमोन आरो। दा बेनि गेजेरजोंनो खुंखा जानायाबो जोंना एखेबारे खाथि सोमोन्दो गोनां जोंनि बैसागुजों। दा बेवहाय 101 होननाय माखासे मैगंफोर थायो बेवहाय, जाय मैगंखौ जों बोसोरसेयावनो खनसे जानायावनो मोनजाजोबो थारमाने। दा बिनि गेजेरजों जोंहा माने मिथिंगायारि माखासे मुलि रोखोमनि मैगंफोरखौ जों जानो मोननाय जायो। बेवहायनो माने फोथायनायनि गेजेरजोंनो जों बे 101 मैगंजों जानानै जोंनि देहायाव माबा मोनसे बोसोरसेयाव माबा मोनसे बेराम आजार फैगोनब्लाबो बेयो माने प्रिभेन्सननि थाखाय होननाय बिदि मोनसे गोदोनि दिनाव फोथायनाय दंमोन आरो। दा बेखौ जोङो महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफाद हिसाबै देग्लायबो जोङो जि जोंनि दोरोङारि माखासे हाबाफारिफोर बेखौ जों लाफादों आरो थानांगोन। आदारवाइज माने इयुन जोलैफ्रा बेखौ मोनथिलाङाब्ला गोमालांनो हागौ आरो जोंनि हारिमुनि गेजेराव। स' जों खुंखा जानायखौ देग्लाय बिदि लाफानाय जादों।